मावजिसो इसोरो, साबफांगोन इसोरो, देन्जार बुस्थु, साबधान जा, बिराद खाथ्रा इसोरो। गावखौनो सानैसो आइजोफोरा बा सानैसो सिख्लाफोरा गावखौनो गाव बिराद गेदेर सेलेब्रिटिफोर बायदि मोनना लायो। साला आंखौ इफोरबायदि कमेन्ट हरदों, मालाय नोङो मा इसिबां साला लाजियाना मायाना, इफोरबायदि जात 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 बुंहरो। गावखौनो बिराद गेदेर, माने बिराद गेदेर सेलेब्रिटिफोर जानाय बायदि मोनबाय। जाय जाय फेसबुकआव दोङो दै, बिसोरखौ बुंदों, बिराद गेदेर सेलेब्रिटिफोर बायदि मोनना लायो, माने जानला मानला। आरो साला इ बे डलार ना मा होनना बुङो, बेनि थाखायनो। आरो ओमफ्रायथ' जेबो गैया, बेनि थाखायनो माबा खुला खुलि ना मा होनो, इफोरबायदिबो जानो हागोन, बा उनथिं सिगांथिं सब खालामनो हायो सब। आरो जिखुनु साला लाजिनांगौ एसे एनै। आरो हौवाफोरानो जा, सेंग्राफोरानो जा, गथ'फोरानो जा, सब बिसोरखौसो नायो, सिख्लाफोरखौसो। देन्जार बुस्थु ना सिख्लाफोरा। एट्रेकसन होननाय बुस्थुखौ मिथिगौ, माने इसोर एट्रेकसन माने गोसो बोनो हानाय बे बुस्थुखौ बाहायो। समायना बेखौ नङा दे, समायना नुयो होननाय बे बाथ्रा नङा, गोसोआव नांनाय बे नङा, ओइ खर' नांनाय इसो। खर' नांनाय होनबा बुजि मोनगोन नोंथांमोना, माने जाखांनाय होननाय बायदि। इफोरखौ सिख्लाफोरा मिथिगौ बा हिनजावफोरा मिथिगौ, मिथिनानै रिल्स बानायो बहुदानो दै। आं बर'निल' बुङा, सब गासैबो बेखौ बुंदों। एसे साबधान जा बिसोरबायदि माबानिफ्राय, देन्जार बुस्थु इसोरो। मावजिसो इसोरो, साबफांगोन इसोरो, देन्जार बुस्थु, साबधान जा, बिराद खाथ्रा इसोरो। गावखौनो बिराद गेदेर सेलेब्रिटिफोर बायदि मोनो नालाय बिसोरो, एसे साबधान जा बिसोरनिफ्राय, साबधान था बिथांमोननिफ्राय, नङाब्ला गाब्र'गोन सानसे समाव। आरो बिसोरबायदि सिख्लाफोरखौबो नायखानो नाङा। एसे गियान मोननाय, नलेज मोननाय बुस्थुफोरखौ सोलोंलांबाय था। हायोब्ला बिजनेस सोलों, नङाबा ओइ कारेन्टफोरनि माबाफोरखौ सोलोंबाय था, माबोरै लाइट फिटिं खालामो, माबोरै फिटिं खालामो, माने आइटिआइ लाइननि खामानि, इलेक्ट्रिसियाननि खामानिफोरखौ इउटुबफोराव नायनाय सोलोंबाय था। जिखुनु बुस्थुआनो जा, इउटुबाव सब मोनो, सोलोंबाय था। आरो रिसार्च खालाम, गुगोलफोरावबो सार्च खालामना नायबाय था। इसोरखौ नायनो नाङा, गुगोलफोराव माने माबा माबि सोलोंबाय था, आइडिया ला, मा खामानि, मा खालामनानै मा, जिखुनु आरो मोनसे नों जि खामानि मावनो गोसो, नों बेखौनो नों इउटुबफोरावनो नायै नायै एक्सपार्ट जानानै था, एक्सपार्ट जानानै था, ओमफ्राय फैसा खामायनो हागोन। ओइ इसोरनि बायदि इफोर रिल्स बायदिखौ नङा। नों एक्सपार्ट जायोब्ला नों रिल्सनि गेजेरजोंबो नों फैसा खामायनो हागोन। ओंखायनो एसे साबधान जादो बिसोरबायदि साबखांग्रानिफ्राय।